माबाबानो जों दायो थांनो रेडि जाबाय आरोना थेंक्सगिभिंआवहाय मर्निं बेसेबां जाखो 9:48 जाबाय दायो ओंखारबाय रेडि जाजोब्बाय आरोना जोङो नै मामायाबो रेडि जाबाय मामायाबो पिंक आमा इधर देखो हाय से फैदो मा नै जोंहा थांनोसै मालायसो इउनिफर्म दा सेवानगर मामोन बेंगलर बर' बाप्टिस्ट चार्च आरोना दायो नै हाबनोसै जोङो र' बनो गोसो मोनबाय सिगां आरो जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलरजों इसोरनि बाथ्रा बुंनो हांख्रायनानै लाबोजानाय बुद्धिगिरि आरो लोगोसे जोंनि केबिएफनि केरेला बिथांमोनखौ आं हामबायहोदों आरो लोगोसे आं हामबायहोदों जायफोरा दिनैनि बे फारिलाइयावहाय इसोरखौ खुलुमनो सिबिनो गावसोरनि बेसेन गोनां समखौ आरो खुलुमबांसे anybody else बिथांमोनखौ गिबियावनो नैबे बर' बाप्टिस्ट ससाइटिनि मानगोनां बे ससाइटिखौ खुलुमनाय जायो बायदि बिथोनाव थानाय बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे बेयाव नुजाफैनो हानाय दाब दाब जायगानिफ्राय जोंनि बर' हारिनि आदा आब' फंबाय बिनानावमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरबाय दा बर्थमान आंनि मुङा सन्जय बरगयारि आंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दा बेंगलर बर' अर्गानाइजेसननि बर्थमान दा एकाउन्टेन्ट जानानै दङ दा गिबियावनो आं गोजोननाय जासिगोन नैबे बर' बाप्टिस्ट ससाइटिया जोंखौ इनभाइट खालामदों बेयाव जों नुजाफैनो थानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनिया माखासे बिबानगिरिफोर दंबावो फैगासिनो दं बिथांमोना माखासे समनि आंखालावहाय लेट जाबाय बिथांमोना लासैनो नुजाफैगोन दा बिथांमोनखौ जों दसे नेथ'नाय जासिगोन गोजोननाय थाबाय गिबियावनो रायजो राजाफोरनि बावनाय जासिहरनाय जाबाय बेंगलर बर' अर्गानाइजेसन एज ए सेबाउटिलिटि आंनि मुङा बर' डिस्ट्रिक्ट केबिनेट आसाम
dulu. Mainnya itu beberapa hal itu sebenarnya aku ujian baik. Ini kalau ujian kesalahan bukan ini. Kalau ujian gwjwnnai sekolah sabi kemarin, setelah berbeda dengan nanti yang ujian nanti benar. Kadik di stabang nama ayu. Orang mau nuzul tiap nama na sirai ni mula. Coba, tidak gaya apa? Ini dia pun kalam mana siang ni singa hai macam hai. Mundwng ni mama aru di stabang nai ini. Mundwng di stabang nai mana aru. 정말 등. Rồi. Mana sumber yang pakar dengan das kena? Iya, siung dia lagi. Habo. Dari daizeng kamrasiana na kita putana ne. Ran tahu boy ini bu. Kamran de. Maran deng dali. Deh mula. Deh. Mula ran deng deh bitanga. Nơi uma bedor. Mami gom satu deh nuna. Uma bedor, onla, apa ini ini? Nasa buat sarandeng. Ang nenang tuladang apa? Videolan aja beda. Sama menang ah. Guys, zakang baju lo. Dah sengkap zakang dar na.
Lamaku eसे. Oke. Jaखांनासो मोजां मोनबाय. जोबोद मोजां अमा बेदर आरो अनला होनाय जि मोजां आरोना जोंनि बर'नि ओंख्रि। थांनोसै एबारो। थांनोसै एबार फैबाय जोङो ओंखारबोबाय। नुबाय दा जोंनि बर'फोरा गामि माबायाव बेंगलराव माबायदि दोङो आरो मा होनगोन नेक्स्ट प्रग्रामाव लोगो मोनगोन इदिनो। नै सोरबा सिख्ला थाबायबोदों। फैफिनबाय जोङो दायो रुमसिम अट'जों फैबाय नै जोबोद मोजां अट' गाखोनो आंना फिसाजोआ जोबोद मोजां मोनो। आं गारि दुस्थ' खालामबाय आङो गिर्जायावनो हाबनो होआसै दुखु मोनसोबाय आङो माला देरगोन देरबासो फ्रि मोनसिगोन आं। दायो फाइनालि रुमावहाय ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरोना ससे थाबायबोबाय गोरलै लानानै। ओइ मामा खस्थ'लाय आयु बहुद डिस्टार्ब होबाय आंखौ नै दाबा रुम मोनबाबा टेनसनानो गैया गाबस्राया। आं गारि दुस्थ' खालामबाय दिनैबा हले आयु जा नोङो होनो जा जा खस्थ' मोनबाय आङो खर' साजोबलायबाय। आंनि साबस्क्राइबारफोरखौ लोगो मोनदोंमोन आङो मोजां माथोबो होनाय जायासै बहुद लोगो मोनदोंमोन आरोना ओमफ्राय मोजांबो रायलायनायबो जायासै। फट' लानो सानदोंमोन आङो गैया मामायानो डिस्टार्ब आरो। दे होमबा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो हा गोजोननाय थाबाय।